हामबाय ताकलानि दिल्ली बारो अभियान बेलायखायनो गुरुत्वपूर्ण बेलायखायनो आगिन सिलाय बेलायखायनो अब तामने जुदांनाय ताम माले जों अब उपाग्रानि गिरातार त्रिपुरालेण्ड नि बागै दिल्ली बारो अभियान थांगि दङ चिनर मेमोरेन्डाम सभा दंनाय जों हरबो 3 तारिखो जों रुवानारिनाय 3 तारिखो सारिखनि 3टा सारिनि 3टा रुवानारिनाय चिनि ट्रेन बगि हा 16टा बगि दङ आरो बुरि रकनि बगि आलादा आलादा दंनाय चलाबो दंनाय आरो चिनि जेबो थाखानांगो चिनि आरो बादारघाट तो थाकनाय स्टेशन एरपर आम्बासा धर्मनगर पानीसागर और 3टा स्टेशन थाकजाकनाय और 3टा स्टेशन गानाय तान हिंगे चिनि समय चिनि करिखा 3 तारिखो से जों थानांखायबा 3 तारिखो थाका आरो 5 दिल्लीआव सगैयानो 5 तारिखो सगै गेंगा 5 तारिखो जों रेस्ट ना हानाय 6 तारिख 7 तारिखो हिंगे जों आरो चिनि दरना दंनाय जंतर मंतर दरना दंनाय 8 तारिखो जों आरो ब्रेकफास्ट खायनाय 8 तारिखो जों त्रिपुरा लाम रिलायसिनाय त्रिपुरा दिनै साना जों आगियाव जों रुक सुक गोनां रक आबो आमतिरंनो जों सिलेक्ट खायदलांलायो आं ब्लक कमिटि दा डिस्ट्रिक्ट कमिटि नो कबनाय जाहाते अमहाय जारा रुक सुक गोनां रंग सिलेक्ट खालालासिनि जों बेलायखे कस्त मानो बामगा ट्रेन रग 2-3 जना अमहाय के लेंलायखांगांगै जों बुरि रक खाब्रुं बिब्रुं लायो दै रग लुलायो मेसेज खालालायो अमहाय आर बायरे रगबो अमहाय केनो लेंलायो दिल्ली थाङैबो लेंलायो दिल्ली थाङैबो लेंलायनाय दिल्लीनि हस्पिटाल मा खाब्रुं अमहाय रग मांलायो आबनि बागैनाय जों ताकले केयारफुल जों सतर्क मा दंनाय अमहाय जाते जों गियातै जों सिलेक्शन खालायलायदि दग दाग खाय थांलायनानै बागै फान बाक्सा खाय थांनानै बागैनाय जतन अमहाय के सिलेक्ट लायदि जिनि हांगै 26 तारिखो जिनि लास्ट डेट 26 तारिखो नंनि जे डकुमेन्ट जमारि फैबायदि जों तेसे साकलाय फिरनाय दङ माध्यमे बा WhatsApp माध्यमे जों सानाय तो फाना आंबो नों मिडियानि बिसिंथि साकलाय रिनानि मोजोङो 26 तारिखो हांगै जिनि लास्ट डेट जों डकुमेन्ट नारमानि